माखोहाय बमाखौलाय बेरे फुंजानि ओइ नारजि बुदां दसे उन्दुनि आं उन्दुनोसो होनदोंना नोङो सिखारदो नै खालि फुजाना फुजानि बुस्थुफोर बाहायदो थां ओइ थालिर बिफाङा न'आवबोथ' थालिर बिफां फांसेबो गैया बहा थालिर बिफां मोनो लानानै फैदो खोनादोंना नारजि बुदां हे दसे उन्दुबावनिलै बे बानलु बेदांखौ थिनहरलाय बानलु बेदा न'आव थायोबासो लोगोफोरजोंसो बहाबा मोनहैलायबाय दे माबार सिखारदो बेवहाय उन्दुबाय थानाङाहाय थालिर बिफाङा माबार लानानै फै थोद दिनै हलिडेखाय एसे मोजाङै उन्दुगोन सानबाय गैया थालिर बिफांनिसो दावराव जालायबाय दा थाब लाबोना होफैयाबाबो दाय जालायगोन ओइ फावगालि सिखारदो दे सिखारनानै देलाय न'फोरखौ एसे साफा खालाम उन्दुबाय थानाङा बेवहाय बे बानलु बेदाङा सोर लोगोनाव थाहैदोंथाय फन हरबाबो रिसिभ खालामा फैथोंल' र' एसे दामनांसिगोनलाय बेखौ बेखिनि थालिर बिफांखौ फाननानै एसे फैसा दिहुननोसै ओइ पानिफ्राय खालि फैसा खामायनायावल' धान्दा मारिसिगोन आं जेराव फैसा मोनो बेवहायल' खालामगोन आं फैसा गैयाबादि बे बुहुमाव थांनानै थानो बेसेबां गोब्राब मानसिफ्रा बेसेबां सेया खालामो बेखौ आंनि अनगा सोर मिन्थिनो बेनिखायनो जेराव फैसा दं बेवहायल' आगान होगोन गोनां जायोब्ला सिखाव खावगोन मेलेम बाहायगोन बेंकआव खौटि थाखा जायागौमानि गोसो होनानै फैसा खामायगोन मोजां लामाजों फैसा खामायनो हायाना गेजेर सर्टकाट लामाबो लागोन मोनथिना मोनाखैबा दावसो देलाय थालिर बिफाङालाय मा इसिबां बुरजालै फाननोसो नागिरखो ना माखो फाननो नागिरदोंथ' आरो नांगौ नामा नांगौबा लानानै थांदो औ नांनायालाय नांगौमोन आच्छा फांसेयाव बेसेबां आयौ बाला फांसेजोंल' मा जानो दे फांनै लानानै थांबा जरासेयाव 500 थाखा मानि इसिबां दामलै 50 थाखानि हरदोब्रा फांनैजों मा होनखो नों नारजि बुदां माने आं बारा मोजां खोनायासै फांनैजों 50 थाखायाव हरदो होननानै बुंदों माथो जाखोब्रा 50 थाखायाव बिनायालाय नारजि बुदां मा एसे खिबु सेरथेबा नोंलाय नोंनाव फैसा थानानै नों आंनाव 50 थाखानि बिबाय आरो नों थालिर बिफांखौ माथो जाखोब्रा 50 थाखायाव बिनायालाय नोंलाय मानोथो 500 थाखा बुंनांगौ नोंनि थाखाय 500 थाखायाबो जोबोद खम मिथिबायना नारजि बुदां नोङो थाइलेन्डआव थांनानै फैनो हालायदोंबा आंनो 500 थाखाखौनो होनो हालाय नोङो थालिर बिफांनि जेसेबांनो माहाजोन एसेबांनो कंजुसिना आरो कंजुस जायाबा जायो नामाब्रा ओरैनो फैसाफ्रा फैयाना जानला मानला मोनदों होननानै फैसाखौ बाहायबानो जायाब्रा होमबाबो नोंना बाराद्राय जायाखै नारजि बुदां देब्रा हरदो 50 थाखानि आं हराहाय बालनि 50 थाखायावलाय मा जायो बाल जेने थेने माइरं सेरसेल' मोनो आरो बे माइरं सेरसेनि थाखाय आं थालिर बिफांखौ नोंनो हरनोसै आरो एसेबां खस्थ' जावदों बुरखांदों लामासिम दोनफैदों आं नोंनो 50 थाखायावल' हरनो आरो होमबालाय 10 थाखा बारायबावनोसै आयौ बाला नांथारा आंनो 100 थाखा होबाबो आं नोंनो बे थालिर बिफांखौ हराहाय 500 थाखा होनानै लांनोबालाय लाङाबा था बांद्राय खिबु सेरथे जानाङा बाल साइस गैया बाइस गैया दे होमबालाय 110 थाखा होनोसै आं नारजि बुदां थाइलेन्ड बेंककआवबा बेरायनानै जि मोजां बेरायनानै फैनो हाबाय लाख फैसा गारबोबाय दा आंनो थालिर बिफांनि थाखाय नोङो 500खौनो होनो हाला आरो माबायदि लुबिया मानसिबा नोंलाय आयौ बाला थालिर बिफाङावनो नों 500 थाखा लाबाय आरो एसे खम खालामब्रा बायनो हानाय नङाना मानसिफ्रा 500 थाखानि गोजोन होनानै बेलेगफोरा बायनो हाया नाथाय नोंथ' हागोन ना जायफ्रा बायनो हागोन बिसोरसो बायफैगोन बायनो हायैफ्रा बायखानाय नंखाया दा बे थालिर बिफाङा बायनो हाग्राफोरनि फैसा होनानै थालिर बिफां लांग्राफोरनिसो मिथिबाय देलै दे माथो होनबावनो आं
हरदो दे 150 थाखानि हरदो फांनैखौबो ओइ नारजि बुदां आं हराहाय बालनि नोङो सोरनाव मोनो लाहैबानो जाबाय आं नोंनो 150 थाखायाव थालिर बिफां फांनै हरनो हाया सोरनावबा मोनोबा लायबानो जाबाय आरो माथो थिक सोरनावबा मोननोबो हानाय लायनोसै आं नांला दे नोंनि थालिर बिफांखौ आयौ बाला बे नारजि बुदाङा मासे ल'ब्लाहाय कन्जुस जाबासो माहाजोन जामारोहाय आंबो नारजि बुदांनि आखलखौनो लानोसै बेनिखायनोथ' माहाजोन मानसिफ्रा फैसा थाखा होनो बायो आरो ओरैनो गासैबो खेबफ्रावनो हिसाब खालामबाय थायो जोंफोरासो दिनैनो मोनबाय जाबाय गाबोनखौ नायनोसै होननाय बायदिसो आरो नारजि बुदां बायदिनो जानांसिगोन हेलौ एमराजा आं मानो हरखाबनो बिदि थांखो दे नोंसोर थांबायबालाय आंलाय माथो होनबावनो जेरावखि थाङा मोजाङै थाहैबानो जाबाय आरो आंनो गेजेर कल खालामबानो जाबाय दे मा होनखो गुवाहाटि सहैबायनो गसाय होमबाथ' बिसोरो उन्दुआलासिनो डाइरेक्ट खारखाबायलै आं उन्दुहां जाबा दरजा गाबनाय खोनाखादोंमोन ओमफ्राय आं सानदोंमोन हासुनोसो ओंखारदों खोमा सोरबा होननानै बेनिखायनो आङो जेबो बारा थाल लायासै दा मा जाबावगोन दे सन्थला इसलाय गुवाहाटियाव मा खालामहैगोन बिसोरलाय बिमा बिफानो खोन्थानाया मोजां जागोन नामा आंबो बेखौनो सानदों बिमा बिफाया मिन्थिबा मोजां जागोन बायदि मोनदों औ बेखौनो खालामनोसै दे सोरबा नङा सोरबा सासेनो खोन्थानोसै हाफांमोननोनो खोन्थानाया मोजां जाग्रोगोन नामा बेयाव मा राजायाथ' बिराद दावराव खालामथारगोनहाय बे बेलायाव हाफांमोनाबो रायखागोन जोंखौ दाथ' जोंखौसो हमगोन बिसोर मिन्थियो होननानै औहाय बेबो नंगौ अब्लाबो खोन्थानाया मोजां आरोना माबा मोनसे अघटन जानायनि सिगां खैफोदाव गोलैनायनि सिगां बिमा बिफानो मिथिहोग्रोनाया मोजांहाय मोजांबाबो गाज्रिबाबो गावनिनो फिसा रावबो एंगारद्राया दे जागोन आं थांनानै खोन्थाहैनोसै र' साहा लोंनानै थां बेरेफुंजानि दा थांथ' खोथाया ओरैबाबो दा गोसारखासिगोन औ बेबो नंगौ दे साहाखौ फुदुंदो ओमफ्राय थांनोसै आं जागोन दे मा होनखो महाराजा बुंदों आरो मोजाङै था होननानै आरो दाथ' जोंनि खोथा मोनथिजोबसिगोनलै न'खराव बेनिखायनो ना जोङो मबाइलखौ सुइच अफ खालामना दोननाया मोजां जागोनदां आंनि मबाइलाथ' सुइच अफखा होमबा आंबो मबाइलखौ सुइच अफ खालामनानै दोननोसै ओमफ्राय दा मा खालामगोन हटेलाव थाहैथ'नोसै बिनि उनाव मा खालामो बेखौ नायनोसै दे जागोन नै बैयाव मोनसे हटेल नुहरदों बेवहायनो सोंहैनोसै थौदो Good morning sir please welcome good morning can I get room yes sir आवगालि नों बैयाव जिरायहैथ' दे आं बेवहाय रुमनि खोथा सावरायनि दे जागोन কিমান দিনৰ কাৰণে লাগিব দুদিনৰ কাৰণে ঠিক আছে স্যার আপোনাৰ ডকুমেন্টটো দিয়ক অকে দি আছো दाथ' न'आव गासैबो मिन्थिजोब्बाय बियो आइया आंखौ खम रागा जोंसिगोन आरो आफायाथ' आंखौ नायनोनो हानाय नंलादां अब्लाबो एमाव राजानि थाखाय आं बिमा बिफानिफ्रायबो गोजानाव थागोन आं जेराव एमाव राजा थागोन बेवहायनो आंबो थाफागोन आवगालि रुमा जाबाय हरावबोथ' उन्दुनाय जाखायाखै गारि गाखोनानै बेनिखायनो एसे दुगैनानै रेस्ट लाहैदों ओमफ्राय नोंलाय आं जानायनि बन्दोबस्त खालामनोसै दे जागोन हेलौ लोगोफोर आं दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय दिनै आं गोदान इउटिउब चेनेल खुलिदों नोंथांमोना आंनि चेनेलाव गोबां रोखोमनि भिडिअ नुगोन दे अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आंनि चेनेलाव नोंथांमोना गोबां रोखोमनि भिडिअस नुगोन आरोना माबोरै फैसा खामायनांगौ माबोरै फैसा खामायनाङा बेफोरखौ आं नोंसोरनो फोरोंबाय थागोन अके बाय लोगोफोर दोनथ'नोसै जाबाय बे जाबायथ' आरो दिनै गोदान नालाय बिनि उनाव बानायबाय थानोसै मोनसे ओमफ्राय नों मा गस्ला गानदों बे एसे मोजां गाननो हाया आरो मा जुलुम जुथुम फेसनसो बियो नोंनि फेसना आं लोगोफोरजों थांनोसै आयौ बाला न'आव खामानि गारनानै बहा थांबायदों नोंलाय थङालि आयौ बाला बमा गावजोबथारो माथो मानसिफ्रा दानो दे थालिर बिफाङा हरदो दुगानानै थांनाया दालाय माथो बिफैफिनलायखो हा फैसा बाथ्रा देलै दे 500 थाखायावनो होनानै लांनोसै आं हरदो बेनिखायनो दाउस्रि देलायनि खोथाखौ मानिनांगौ मिथिबाय दानि जुगाव थालिर बिफांफोरखौ कि ओरैनो होजायो आरो गावबागाव न'खराव गायनो हाया मालायनो बिथुमबाय थानाय देलै दे गायसिगोन आं थिगसेनो दे हरदो
बे नारजि बुदाङा थालिर बिफां लायनो थांनाया दाबो मोनफैला आरो बे फावगालियाबो दाबो सिखारनो रोंलाना मा मोनदोंहाय बिसोरलाय आंखौलाय आंल' बे न'आव थायो नामा बिखुनजोआबो गैया बानलु बिदाङाबो गैया जाथियाबो गैया मा खालामबावनांगौ आं बिसोरखौ बे फावगालियाबो उन्दुनायनिफ्रायनो सिखारला फोजाहैथारनोसै आं बेखौ ओइ महारानि माला सिखारगोनहाय हरसे मानि मबाइल नायनानै थालायबाय सिखारगोन माबा गान्दुसो माथो बहा थांखो बेलाय गान्दु होलायलायनानै बहा थांखो बेलाय ना खारखुमा लांबायसो बियो ना एमाव राजाजोंसो थाङाखैथ' र सोंहरनि आं एमाव राजा दङना गैया हेलौ ओरैबायदि एमाव राजा दङना गैया नोंसोर न'आव नायलाय गैया मैयानिफ्रायनो न'आव गैया बियो मा होनखो मैयानिफ्रायनो न'आव गैया लोगोफोरनावसो दंहैयो खोमा फन हरदोंमोन आं फनाबो सुइच अफसो र दसे उनाव हरफिनगासिनो आं जुदि एमाव राजाया मैयानिफ्राय न'आव गैयाब्ला अब्ला एमाव राजाजोंसो थाङाखैथ' र फावगालिनाव फन थुनि आं माथो फनानो नाङा बिदिब्ला थांमारबायसो होनबा एमाव राजाजों मानो बिदि खालामखो नों फावगालि मानो बिदि खालामखो नोङो दा नों गावनो खस्थ' मोनसिगोन माथो र नङाबो जानो हागौ माबाना फन खालामफैनो आङो हेलौ हाग्रिमोनदि एमाव राजानाव फना नांदोंना मिथिगौना हाग्रिमोनदि जोंहानि फिसाजोआबो न'आव गैया मालाय बिसनाखौ गान्दु खोख्लोबजोबनानै थांलायदों आंहा सानदों मा उन्दुनानै दङ होननानै आं मिन्थिथारामोन बाल बेखौ बिदि खालामदों होननानै बिदिसो जाबाय होमबा आं बिफानो खोन्थानि देलाय बिनोबो खोन्थालाय एमाव राजाया बहा दङ नायगिरलाय आंबो फावगालिखौ नायगिरनि लोगोफोरनाव फन खालामनि आंबो जाय फावगालिखौ मिन्थियो बिसोरनाव फन खालामजोबनि र' आं जागोन आंबो बिफानो खोन्थागोन हेलौ सोरमोनलाय सोर राजखुंग्रिमोनबा आं रावबो राजखुंग्रिखौ सिनायाना रं नाम्बार थालिर बिफाङा एसे गाहायद्राय जाबाय नामाब्रा दे जेबो नंला नारजि बुदां मा जाखो फावगालिया खारबाय मा होनलाबायदों आं सानदों आरोना फावगालिया उन्दुगासिनो दङ होननानै मैया हराव गोमाना थादों मालाय गान्दुखौ जि उन्दुनाय बायदि मालाय खाख्लुमजोबना गालांदों ब्लेंकेटजों मा मालाय थांबाय मालाय सोरबा हौवाजों थांबाय सोरजों थांखो आरोलाय सोरजों थांनांगौ जाखो एमाव राजाजोंनो थांदों आरो बियो एमाव राजायाबो न'आव गैयानो मालानिफ्राय गैयानो एमाव राजाया मैयानिफ्रायनो गैयानो एमाव राजाजोंनो थांदों बियो नोंहालाय मानोथो गाबदों गाबनांगौ बिसोरसो सोर थिनदों बिसोरखौ बिदि खारलाबायनो बे जायो जाथों जेबो बुङा आङो आंबो रागा जोंदों आरो रागा जोंनायजों लोगोसे दुखुबो मोनदों मानो बिदि खालामनांगौ बियो थलाय दुलुरनाव सोंहैनि दुलुरा मिन्थिगोन बियो बहा थांदों सोंहैनि थलाय थौ गथ'फोर बिदि नङा गथ'फोर बिदि नङा गावथ' नङा आं बिराद गियो गावनो गियो नामाब्रा आं गियो दे गथ'फोर गावथ' नङा आं थांखांनायनि उनाव गाव दे गथ'फोर गावथ' नङा मासे गियो खलाय आलादाबार दिवालीनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय नोंथांमोना आंखौ खायसे नायनो बायो नङा होमबा फैबाय थानाय समाव नोंथांमोना आंखौनो मेन केरेक्टार हिसाबै नुनो मोनगोन मिथिबाय बेनिखायनो आंखौ एडजास्ट खालामनानै लाखादो दानो दिनैनिफ्रायनो हेपि दिवाली आं मिन्थिया फावगालि मोना बहा दङ आङो आफा बोराइ बाथौनि समाय लानानै बुंदों मा मिन्थियाहाय नों मिन्थिया होनबानो जागोन नामा नों मिन्थिया होननानै थगायबानो जों मानिगोन नामा खोन्था फावगालिया बहा थांदों नोंनो माथो फावगालिखौ जेरावबो लांफाबाय थायो एमाव राजाजों लोगो हमलायनो गोबां मानसियानो खोन्थाबाय आंनो मैया एमाव राजाजों माथो दखानाव रायलायलायदोंनो नोंसोरो दा नों मिन्थिया होननानै बुंबा जागोन नामा खोन्था बहा थांदों आं मिन्थिमारा फावगालि आरो एमाव राजाया बहा थांदों आं मिन्थिया आंथ' दासो खोनादों नोंसोरनिफ्राय मिन्थिया होननानै बुंबानो मानिगोन नामा जल्दि खोन्था नङाबा खोथाया गाज्रि जागोन केस होगोन जों आं मिन्थिया मा जादोंहाय मा केस होलायनाय जानो नागिरदों नोंनि बिनानावनाव सोंलाय मा खालामदों बियो फावगालिया बहा थांदों सोंबानो जाबाय आं मिन्थिया आब' फावगालिया बहा थांदों मिन्थिया होनबानो जागोन नामा बहा दोनखुमादों खोन्था बहा थांदों खोथाया गाज्रि जायैनि सिगांनो खोन्था बे मोनथियाबालाय मानो सोंबाय थादों मोनथिनायबा खोन्थागौमोन ना मोनथिया जायो नामा बिसोर गुलि लोगोआ नारजि बुदां लोगोबानो गासैबो खोथाखौ खोन्थाजोबा गासैबो मिन्थिबाय
जेब्ला हाबानि डिसिसन जायो हौवाजों थांनो नागिरो बा हौवाजों थांखुमायो बहाबाफोर बेफोर खोथाफोरखौ खोन्थाजोबा लोगोबाबो मोनथिबाय बिनिखायनो जानला मानला लोगोखौ बरनानै दाहो नोंसोर अब्लाबो जेब्ला एमाव राजाखौ लोगो हमनो थाङो होमबा आंनि फिसाजोआ बे दुलुरनि नाम लानानैनो दुलुरखौ लोगो हमनानै एमाव राजाखौ लोगो हमहैफिनो अब्ला बेखि मिन्थियालासिनो थागोन मैया हराव गोमादों आंनि फिसाजोआ नोंनि फिसाजोआ मालाय इसिबां उन्दै नामा बे मिन्थिया आरो हौवा गोसो थोबा बेहा मालाय हौवाजों रायलायनानै थांगोन आंनि बिनानावखौलाय मा नांजाफैदों नोंसोरलाय आरो पुलिस केस होनो नागिरदों ना देलाय होलाय माबायदि होयो आं दंथारो आंनि बिनानावा मिन्थिया होनदों नालाय बे मिन्थिया आरो नोंसोरो मा धमखि होफैदों जोंनि न'आव फैनानैनो बुंबाव मोजांनि थाखायसो बुंदों जाहाथे खोथाया थाब गाज्रि जाया बेनिखायनो थाब खोन्थाबा मोजां आं मिन्थिया आब' मिन्थिया होननायखौ खोनायाखै नामा माबायदि अख्रा मानसि नोंसोरलाय आइगोन दे फिसाजोआ माबा मोनसे जायोबा दुलुर नोंखौ गारनायाव गैया थाब खोन्था दाबो टाइम दं नङाबा खोथाया बिराद गाज्रि जामारगोन दुलुर नों मिन्थिमारो नामा फावगालि मोना बहा थांदों आं मिन्थिया आब' इसोरनि समाय लानानै बुंदों आं मिन्थिया दे गिनाङा आं दं नों मिन्थियाना नोंनिथ' दाय गैया माबा मोनसे जाबा आं दङ दे थेंक इउ आब' दे थालिर बिफां गायनोसै बेफोरखौ सानबाय थानांला मालाय बयहाबो थालिर बिफां गायनानै खाला लगायजोब्बाय दे दरखार गैयालै हिनजाव लानानै खारदोंना बियो खारथों बेसेबां हिनजाव लानानै खारथों मा बेसेबां खारनो हानो बेलाय आथिं थोंनैल'सो आथिं थोंनैजोंलाय बेसेबां खारनो बेलाय माराथनखौलाय बेसेबां खारनो हानो खारथों जेबोला खैफोदाव गोग्लैगोन आफा होननानै गाबख्रावगोन बै समखौसो आं नेनानै थागोन आं दा जेबो बुंथ'ला हांग्रिमान्दि गाबबाय थादों नामा नोङो गाबनानै लाब गैया थांथों मालाय हाफांनि फिसाजोखौ लानानै खारथों जेबो होनथारालै आं जेबो होना मालाय मोजां मोनलायनानै खारदोंना जेबो होननायाव गैया खैफोद जाबाबो बासायनायाव गैया जारखि आंनि फिसाबाबो दरखार गैया आं आंनि फिसाखौ मोजांखौसो फोरोंगोन गाज्रिखौ फोरोङाखै बिदि होननानै आंनि बेरेखा मनेखौ आं मानो खैफोदाव गोलैबाबो आं थिखांनो दरखार गैया मानो गिनांगौ जाखो गिया बे बिहावसोआबो बहा थांखोब्रा बिहावसोखौबो बमा गावनो फोरोंगौमोन आं जेबो नङालै आं माबायदि बमा गावनांगौ बेखौ फोरोंगोन ना फै खाथियाव लोगोफोर दिनैनि एपिसोडआ आं गावनो आद्रा थानाय बायदि मोनबाय गाबोननि एपिसोडआव धामाका लानानै फैगोन अब्लासिम गासैनिसिमबो हेपि दिवालीनि गाहाम हामलायनाय कालि फुजानि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय लोगोसे नोंथांमोनजों दिनै फंनैसो बाथ्रा रायलायनि नोंथांमोना खायसेया बुङो एपिसोडखौ बोरिं मोनग्रा जाबाय होननानै मोनखागोन गासैबो केरेक्टारखौ नोंथांमोना हाबा जानो खोन्थायो हाबा जाखांनायनि उनाव मोनसे बुस्थुआनो मोजां जाया मिथिबायना बेनिखायनो एसे मिक्स मसला थानांगौ एसे बोरैबा टाइपनिबो काहानि थानांगौ फैबाय थानाय काहानिनि मेन केरेक्टारफोरा सासे उजिगासिनो जेरै नेवला नैबे अमा राजा नैबे थफिरां मोना नैबे हाफां मोना मेन जानानै थाबाय थाया आरो बे मेन जानानै थाबाय थाबा नोंथांमोना माखासे काहानिखौनो बुजिनाय नङा खालि हाबा जानायनिल' काहानि मिन्थिगोन बेनिखायनो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दानि लाइमोनफोरनि थाखाय बेनिखायनो केरेक्टारफोरा गोदान फैगासिनो दङ जायफोर केरेक्टारफोरा उनावहाय मेन केरेक्टार जालांगोन अमा राजामोनाबो थागोन नाथाय सेंग्रा सिख्लाफोरनि केरेक्टारखौथ' अमा राजामोना बानायबाय थानो हाया बेनिखायनो जोंहा नेवलानि केरेक्टारखौ लानानै फैदों नोंथांमोना बेफोरबायदि मोनसे केरेक्टारफोरखौ एक्सेप्ट खालामनो हानांगोन मोनसे लाइनैनो बोसोरब्रै बोसोरबा 10 बोसोर गाहामहालागै लानानै थांनो हाया मोनसे समाव टिभि सिरियालफोराबो जोबहैयो नङा होमबा थिग बेनिखायनो जोङो केरेक्टारफोरखौ सोसनबाय थागोन मिथिबाय आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाबोननि भिडिअखौ गोलाव लाबोनो हागोन मिथिया जेरैथिंजायबो बमा गावनायनिल' सोदोब खोनादों खोमा दिनै नोंसोरो अब्ला डाइरेक्ट नोंथांमोनखौ उइस खालामनो थाखायसो बे भिडिअखौ लानानै फैदोंमोन दै बे खोन्दोखौनो नोंथांमोना गाबोननि मोनायाव नुफिनगोन बाय गुड नाइट